guys, good morning. Lobar bagan ke sana guys nih nah. Pahara marki guys nih guys. Interview dong logonya. Nontonku आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबाय. जाय आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय एलबर्डआव. First time दिनै guys modern कामदेब नायनो हागोन नै मन्दिरा ओइनि सायाव दं. Marki guys nih guys, parah. Tangan nalar mudah-mudah boy, mudah-mudah. Kita untuk kedan mencari video boy. Dayo, sini. Guys, sini. Ini komplikasinya kali bro. Kayak makan. Sehari dia jaga ya. Tapi yang tanggasnya guys mana kata interview no. La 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 la. Mana kata mana guys. Good morning. Interview dong logonya. Dan ada bikinnya. Nih guys, pahar. Mana kata? Asam Police. Kayak mana bina? Kita bah. Mana kata nih? Mau apa nih? Hi guys, good morning. Apa guys nang daya? Alam macam mana jadi video ko? Namun ko ang Elbordo YouTube channel boleh baik. To, kamu ada, sampai capai. Taman apa baik cimbray? Boleh akhirnya. Sanong karbudan ni lah ni cim. Namun ko gudan macam video boleh baik. To, जाय आंनि YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै दाबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय एलबर्डआव गोदान भिडिअ नुबाय थागोन आरो गोदान भिडिअ नुबाय थानो थाखाय बे आइकनखौ अल थुना लाबानो जाबाय तो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय गाइस दाबो खालामाखैबा जाय खालामाखै दा आङो थाबाय थादो नायनो हागोन दायो मान्दाकाटानि गेटखौ थांसैनि सिदाय आं पाहार गोजानै पाहार एरिया थाबायनो फैदो आरोना आं बेरायनो ससेनो ओइथिंनिफ्राय फैबाय आं थांबाय थादो सायाव पाहार आंनि उनथिं नायनो हागोन गाइस पाहार जिं जिं थांबाय थादो आं दायो गाखो वाव मेंसोबाय आं फुल मेंबाय गाइस यो नायनो हागोन नै पाहारखौ जावदो आरोना बिदि हाय नै न' दं सायाव सिगुन बागान गोजा सिगुन दायो आं थाबाय थांबाय आरो लाइन जाबाय थांसै जों दायो
जों दायो मान्दागाटानिफ्राय इन्टारभिउ होनो फैबाय दायो थांबाय थादों फार्स्ट टाइम दिनै गाइस नायनो हागोन नै साफा साफा सिख्ला जों दायो मदन कामदेब मन्दिर ओइनि सायाव मदन कामदेब मन्दिरा नंगौना नङाबा मिथिया गाइस बेरायनो थांनो होननानै हाबबाय आरोना गाइस निम दंफां दं नै सायानो गरम जिरायग्रा बानायना दोनदों नै लोगोफोर मदन कामदेब नै नायनो हागोन पस्टारजों नै ला पार्क बायदि मोना मोना जिरायनो बेस्ट जागोन बेयाव बरियानो सोमलि दंफांनि खुना बिरनानै बरिया खालामदो गर्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरासो बेरायनो हामदोलै गाइस नैफोराव जोंफोरबायदि सिंगोला फायजाया बात तो सही है नायनो हागोन नै जरा जरा साथिं दावखोलांगासिनो जों दा होखा गारिखौ दोनना लांसै इयाव सिरि दङ नै सिरि थाबायना थांसै जों नै सिरि साथा थांबाय थादो जों दायो सिरि सायाव बरिया खिन्थु सायानो नै मेंदो दखन लोगोफोर हायदे मेंदो ओइनि मन्दिरा सायाव दङ दुगैनाबो फायदियाखिनि खुलुमना थांनोबो सायाव मोनफैबाय जों दायो नायनो हागोन नै मन्दिरा ओइनि सायाव दङ ओइनिथिं माबा अन्थाइनि बानायसिना दोननाय दङ गाइस अन्थाइनि माबाफोरा नायनो हागोन ओइनै लोगोफोर मदन कामदेबनि अन्थाइनि मुसुखा बानायनायफोरा मुसुखा बानायना दोनदों अन्थाइनि नै नायनो हागोन लोगोफोर ओइनै लोगोफोर सिजु दंफां दङ सिजु दंफां अन्थाइनि मुसुखा नायनो हागोन सिगांनि राजा रानिफोरनि मन्दिरखौ नायनो थांनि र' जों सायाव लोगोफोर आइदे गया गोजौ दखन अन्थाइनि मुसुखा बानायना दोननाय दङ नै नायनो हागोन हाबथ'ला दिनै दुगैना फैयाखै नङाबा हाबगौमोन फैगोन खानसे नायनो हागोन नै खुलुमबाय आरो नै जा थांफिनसै थांलाय फैलाय खारबाय थाबा बे माबा जागोन आथिङा थांबाय थादो जों दायो खैथा सिरि दङलै 50ता सिरि दङ खोमा लोगोफोर भिडिअखौ बेखिनियाव दोनसै होमबा दिनैनि मा होनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मानो साबस्क्राइब खालामा जाय आंनि चेनेलाव गोदानै फैदो बिथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय चेनेलखौ दिनैनि भिडिअखौ माखौ नांगौ कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय थ' भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै टाटा बाय बाय